हाग्रामा महिलारि बिथांनि जे हिन्जाव मिसेस शिवली महिलारि बिथाङा जे नमिनेशन फाइल खालामनायाव जे मोनसे प्रपार्टी दाखिल खालामबाय बेवहायथ' जों गोबां माने प्रपार्टी नुबाय 129 crore सासे आइजोनाव 129 crore बेनिफ्राय बेवहाय थाबाय गारियानो गासै 32 ता दा बिथाङा बबे समनिफ्राय खामायनानै बेबादि फैसा खामायनो हाखो बिथाङा बिजनेसाव खय बोसोर जाखो हाबनाया हाग्रामाजों हाबा जाफैनाया खय बोसोर जाखो हाबानि उननिफ्राय बिथाङा बिजनेसखौ माने मालानिफ्राय स्टार्ट खालामनाय बेखिनि समावहाय बिथांनि आयआ बेसेबां जायो हाग्रामाया नोङो एसे बिटिसिनि 17 बोसोर सिबि हिसाबै बिनि बेथना बेसेबां नङा होमबा बे गासै जिनिसखौहाय जुदि नायोब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि हिन्जावनाव जे एथ' बुरजा प्रपार्टी दङ बेखौहाय जों खावलायगोन बिनि सायावहाय माने इडि हाबनांगौ सिबिआइ इनकुवेरि जानांगौ इनकुवेरिखौ लुबैगोन नोंथांमोना इनकुवेरिखौ जों लुबैगोन आरो बिनि जोङो लिगेल प्रसेसखौ जों खालामगोन थारमाने हाग्रामा महिलारिनि हिन्जावा मालानिफ्राय बिजनेसाव हाबनाय बेसेबां कोटि थाखा केपिटेल लानानै बे बिजनेस इस्टाब्लिश खालामनाय आरो बिनिफ्राय बेनि माने मान्थलि बा इयारलि इनकामा बेसेबां जायो बिजनेसावथ' लाब लकसान थायोना जों मिथिनायाव थांनाय 5 बोसोरावहाय बिथाङा माने पावाराव गैयै समाव थांनाय जोंनि सरकारनि समावहाय पावाराव गैयै समावहाय माखासे बिजनेसफ्रा फ्लप जादों माने स्टाफनि पेमेन्ट सेलारि होनो हायाखै जायनि थाखाय एइबारनि नैबे जे 100 crore जे इउथ्सफोरनो जे 2 लाख करि होनाय बेनिफ्राय गावनि माखासे बै जे माने इमप्लयिफोरनो होदों होननानै जों मिथिदों आरोखि दा बिनि एक्जेक्ट थयथ'खौ जों मोनगोन जों आरटिआइ मारिनानै दङ होनो हायाखै लेन्ड एन्ड रेभिनिउनि माबाया अलरेडि फैनानै दङ जों लायनो मोनथ'वाखै दा बेखौ जोङो जेब्लानाखि जोङो कमप्लिट बिथांमोननि जेनाखि खामानि मावनाय बेखौहाय अफिसियेलि जों आरटिआइ होनानै दिरुनजोबनानै जों रायजोफोरनि गेजेरजों फोसावगोन आरोखि दा हाग्रामा महिलारि सारनि बे हिन्जावनि जे प्रपार्टिया बेखिनि समाव जे एथ'बां जाबाय बेखौ जोङो माने इनकुवेरिनि थाखाय जों डिमान्ड खालामगोन बेनिफ्राय बिनि हिसाब खिथाबखौ बिथाङा होनांगौ आरो बिथाङा हाबाया माला जाफैयामोन आं दहाय एसे सिगां बुंबाय बे माने फैग्रोमोनाथ' बिजनेस स्टार्ट खालामाखैना माखासे समथ' बे थादों बिनि उनावसो बिजनेस स्टार्ट खालामदों नङा होमबा दा बे हिसाबै बेखिनि समाव बेसे सम्पति जानांगौआ थामसा नङा बाहाय माखासे गलमाल दङ थारमाने बावहाय एकदम बाहाय माखासे ब्लेक मानि हाबनानै दंथारो बेखौ जोङो इनकुवेरिनि थाखाय जोङो एकदम खामानि मावगोन आरोखि